हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेल सोरजि दा क्रिएटिभिटीआव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै आं माखासे कुइसनफोर लानानै फैलायबाय। बेनिखायनो नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ सिगांनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। आरो नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालाम, शेयार खालाम आरो माबाफोर सोंनांगौ एबा साजेसन दङब्ला जाहाथे कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै फोरमायहरो। बेखौनो खावलायनाय थाबाय। लोगोसे आंनि YouTube चेनेलाव गोदानब्ला नोंथाङा साबस्क्राइब खालामनानै ला आरो बेल आइकनखौ थुनानै हो। मानोना आं जेब्लानो गोदान भिडिअ हगारो अब्लानो नोंथाङा नोंथांनि खाथियाव आंनि भिडिअआ सिगांसिन हाबहैग्रोयो। बेखौनो गुरै खावलायनाय जाबाय। थौदो बिदिब्ला जोङो भिडिअसिम थांनोसै। बरायनानै लाफिनबावबाय। जोङो फार्स्ट कुइसनाव थांनि। द फार्स्ट प्रेसिडेन्ट अफ आसाम साहित्य सभा वाज माने आसाम साहित्य सभानि गिबि आफादगिरिया सोरमोन? बेयाव माखासे अपसनफोर होनाय दङ। अपसन एआव दङ शरत चन्द्र गस्वामी, अपसन बिआव दं पद्मनाथ गोहाय बरुवा, अपसन सिआव दङ भुपेन हाजरिका आरो अपसन डिआव दङ नान अफ दिस। जों बयबो मिथिगौ बेनि गुबै एन्सारा अपसन बि पद्मनाथ गोहाय बरुवा। पद्मनाथ गोहाय बरुवाया सोरमोन? जों बयबो मिथिखागौ। पद्मनाथ गोहाय बरुवाया 1917 माने आसाम साहित्य सभा जोनोम जाजेननाय लोगो लोगो बिथांखौ आफादगिरि खालामनाय जादों। बिथाङा सासे गुबैयै खन्थाइगिरि, सल'मागिरि आरो फावथिनागिरि। माने बिथाङा सासे बुंनो थाङोब्ला लिटारेचारजों सोमोन्दो गोनां एबा थुनलाइजों सोमोन्दो गोनां। बिथाङा जोनोम जादोंमोन 24 अक्ट'बर 1871 नाखारी भिलेज होननायाव नर्थ लखिमपुराव आरो बिथाङा थैदोंमोन 7 एप्रिल 1946 मायथाइयाव। बिथाङा गोबां बिजाबफोर लिरलांदों आरो जों बयबो मिथिगौ भानुमतिया बिथांनि सल'मा बिजाब आरो बे सल'मा बिजाबानो असमिया थुनलाइनि बयनिख्रुइबो सिगांसिन सल'मा भानुमति। बिथाङा गोबां पयट्रिफोर लिरलांदों, गोबां ड्रामा आरो गोबां नभेलफोर लिरलांदों। बेखौ होनाय जाबाय। नोंथांमोनहा गोसो जायोब्ला एबा गोनांथि दं सानोब्ला नोंथांमोनहा स्क्रिनशट खालामनानै लानो हागोन। बेनि नेक्स्टआव दङ कुइसन नाम्बार 2आव द फार्स्ट एसामिस हु क्लाइम माउन्ट एभारेस्ट माने आसामनिफ्राय सोर गिबिसिन माउन्ट एभारेस्ट हाजो गाखोदोंमोन? आसामनि बयनिख्रुइबो सिगांसिन माउन्ट एभारेस्ट हाजो गाखोगिरिया सोरमोन? बेयाव दङ अपसनाव तुरुन सयकिया, अपसन बिआव दं बगेश्वर बरुवा, अपसन सिआव दं दिलीप शर्मा आरो अपसन डिआव दङ श्याम दास। बेनि गुबै एन्सारा जाहैबाय अपसन ए तुरुन सयकिया। तुरुन सयकिया आसामनिफ्राय बयनिख्रुइबो गिबिसिन माउन्ट एभारेस्ट हाजोखौ गाखोदोंमोन। बिथाङा जोनोम जादोंमोन 1976 मायथाइयाव। आसामावनो जोनोम जादों आरो बिथाङा गाखोनो हादोंमोन 2013 मायथाइनि 8 मे खालि बिथाङा माउन्ट एभारेस्ट हाजोखौ गाखोनो हादोंमोन। बेनि थाखायनो बिथाङा हायेस्ट वर्ल्ड रेंकिं बान्थाखौ बिथाङा मोननो हानाय जादोंमोन। नेक्स्ट कुइसनाव थांनि जोङो। कुइसन नाम्बार 3आव दङ 3आव फ्रम फलोइं which is the first Assamese novel? जों दहायनो बुंबोखादोंमोन एसामिसनि बयनिख्रुइबो आसाम थुनलाइनि एबा असमिया थुनलाइनि बयनिख्रुइबो गिबिसिन सल'माया मा? बेयाव दङ अपसन एआव भानुमति, अपसन बिआव दं जयमति, अपसन सिआव दं आजिरमानु, अपसन डिआव दङ सम्राट। बेनि गुबै एन्सारा जागोन अपसन ए भानुमति। बेखौ सोर लिरदोंमोन? पद्मनाथ गोहाय बरुवाया। बेनो बयनिख्रुइबो गिबिसिन असमिया थुनलाइनि सल'मा आरो बियो ओंखारदोंमोन 1890 मायथाइयाव। जों गोसोआव लादो। 4 नाम्बार सोंनायाव दङ फलोइं which is the first printing press in Assam? माने आसामनि बयनिख्रुइबो गिबिसिन प्रिन्टिं प्रेसआ मा एबा बिजाब साफायग्रा खुलिया गाहायनि बबे मोनसेया? अपसन एआव दङ बरुवा प्रेस, अपसन बिआव दङ भलानाथ प्रेस, अपसन सिआव दङ राजक'वासो जानांगौमोन बियो, राजक'वा प्रेस आरो अपसन डिआव दङ मिशन प्रेस। जों बेखौ
बेनि गुबै एन्सारखौ अप्शन डि खौ बुजियो एबा अप्शन डि खौ हमनानै लानाय जादों। अप्शन डि मिशन प्रेस माने आसामाव बयनिख्रुइबो प्रिन्टिं प्रेसखौ गिबिसिनै जागायदोंमोन। माने आमेरिकान माखासे बाप्टिस्ट मिशनारिफोरा प्रिन्टिं प्रेसखौ आसामाव जागायजेनदोंमोन 1836 मायथाइयाव सदियायाव थानाय मोनसे फिसा गामियाव बिथांमोनहा आमेरिकान बाप्टिस्ट मिशनारिसफोरा 1836 मायथाइयाव प्रिन्टिं प्रेसखौ जागायजेननाय जादोंमोन। बेनिखायनो मिशन प्रेस होननानै बेखौ मिथिनाय जायो। 5 नाम्बार सोंनायाव दङ हु वाज द फार्स्ट वुमेन चिफ मिनिस्टार अफ आसाम? आसामनि बयनिख्रुइबो गिबिसिन आइजो गिबि मन्थ्रिया सोरमोन? आसामनि बयनिख्रुइबो गिबिसिन आइजो गिबि मन्थ्रिया सोरमोन? अप्शन एआव दं पारुल दास, अप्शन बिआव दङ मनीषा पल आरो अप्शन सिआव दङ साइदिया आनवारा जानांगौमोन। बे साइदिया आनवारा ताइमुर आरो अप्शन डिआव दङ नान अफ दिस। बेनि गुबै एन्सारा जाहैगोन अप्शन सि साइदा आनवारा ताइमुर। अप्शन सिआ बिनि गुबै एन्सार। बिथाङा आसामनि बयनिख्रुइबो गिबिसिन आइजो गिबि मन्थ्रि जादोंमोन। माब्ला जादोंमोन? 1980 मायथाइनि 6 डिसेम्बरनिफ्राय 1981 मायथाइनि 30 जुनसिमहालागै बिथाङा आसामनि आइजो गिबि मन्थ्रि जादोंमोन। बिथाङा जोनोम जादोंमोन 24 नभेम्बर 1936 मायथाइयाव आसाम प्रभिन्सआव गोदोहाय आरो थैदोंमोन बिथाङा 28 सेप्तेम्बर 2020 आव अस्ट्रेलियायावसो बिथाङा थैदोंमोन। आरो नेक्स्टआव थांनि जोङो 6 नाम्बार सोंनायाव दङ द फार्स्ट नैबे फार्स्ट थानांगौमोन बेयाव थालांदों। द फार्स्ट स्पिकार अफ आसाम लेजिस्लेटिभ एसेम्बलि माने आसामनि गिबिसिन आसाम एसेम्बलिनि बुंथिगिरिया जादोंमोन माने आसामनि आयेन आफादनि गिबिसिन बुंथिगिरिया सोर जादोंमोन? अप्शन एआव दङ बाबु बसन्त कुमार दास आरो अप्शन बिआव दं पृथ्वी मासि आरो अप्शन सिआव दङ तानका बाहादुर राय आरो अप्शन डिआव दङ प्रणब कुमार गगৈ। जों बेखौ बयबो मिथियो अप्शन ए बाबु बसन्त कुमार दासआनो आसामनि एसेम्बलिनि बयनिख्रुइबो गिबिसिन बुंथिगिरि। बिथाङा बुंथिगिरि जादोंमोन 1937 मायथाइनि 7 एप्रिलनिफ्राय 1946 मायथाइनि 11 मार्चसिमहालागै बिथाङा आसामनि बयनिख्रुइबो गिबिसिन आसाम एसेम्बलिनि बुंथिगिरि जादोंमोन। बेनि उनाव देबेश्वर शर्मा आरो गुबुना जालांबाय। जिखुनु हक बाबु बसन्त कुमार दास बिथाङानो बयनिख्रुइबो आसामनि गिबिसिन एसेम्बलिनि बुंथिगिरिमोन। नेक्स्टआव थांनि 7 नाम्बार सोंनायाव दङ हु गट द फार्स्ट आसाम रत्न एवार्ड? जों बयबो मिथिगौ अप्शनाव दङ आसाम रत्न माने आसामनि बयनिख्रुइबो देरसिन बान्था। आसामनि बयनिख्रुइबो देरसिन बान्था होननानै बुङोब्ला जोङो आसाम रत्नखौ मिथिनाय जायो। बेखौ गिबिसिनै सोर मोनदोंमोन? अप्शनाव दङ डक्टर जितेन्द्रनाथ गस्वामी, अप्शन बिआव दङ डक्टर मामुनि रैसम गस्वामी आरो अप्शन सिआव दङ डक्टर भुपेन हाजरिका आरो अप्शन डिआव दङ नान अफ दिस। माने मोनसेबो गैया। आसाम रत्नखौ मा बिथिङाव होनाय जायो? आउटस्टेन्डिं कन्ट्रिबिउसन माने मुख'जाथावै माने मोनसे जर'खा बिहोमा होनायनि थाखाय मायाव? लिटारेचार, आर्ट, थुनलाइ, ओमफ्राय आखिनाय लिरनाय आरो कालचार आरो ससियेल सार्भिस माने बे बिजोंफोराव बे आसाम रत्न बान्थाखौ होनाय जायो। माने लिटारेचार, आर्ट एन्ड कालचार एन्ड ससियेल सार्भिस बेफोर बिथिङाव माने आसाम रत्न बान्थाखौ होनाय जायो। आरो बेनि गुबै एन्सारा जाहैगोन अप्शन सि डक्टर भुपेन हाजरिका। डक्टर भुपेन हाजरिकायानो बयनिख्रुइबो गिबिसिन आसाम रत्न बान्थाखौ मोननो हादोंमोन। आरो जों बयबो गोसोआवला आसाम रत्न बान्थाखौ दिनैसिमहालागै 3 मानसिनोल' होनाय जादों। गिबियाव दङ डक्टर भुपेन हाजरिका आरो बेनि उनाव दङ मामुनि रैसम गस्वामी आरो बेनि उनाव जितेन्द्रनाथ गस्वामी। जों बेखौ बयबो गोसोआवला बे 3 मानसिनोल' आथिखालाव
दिनैसिम 2009 मायथाइनिफ्राय जागायनानै 2015 मायथाइसिमहालागै साथामनोल' आसाम रत्न बान्थाखौ होनाय जादों। आसाम रत्न बान्थायाव माखासे रां थायो। बे राङा जाहैबाय 3 लाख। बेयाव रां होनाय जायो आसाम रत्न बान्थायाव। गोसोआव लादो। कुइसन नाम्बार 8 आव दङ माने Who was the first woman president of Assam साहित्य सभा? आसाम साहित्य सभानि बयनिख्रुइबो गिबिसिन आइजो आफादगिरिया सोरमोन? अपसनफोराव दङ पारुल दास, अपसन बियाव दङ इन्दिरा गस्वामी, अपसन सियाव दङ नलिनी बाला देवी आरो अपसन डियाव दङ नान अफ दिस। बिनि गुबै एन्सारा नलिनी बाला देवी। नलिनी बाला देवीयानो बयनिख्रुइबो गिबिसिन आइजो माने आसाम साहित्य सभानि आफादगिरि जादोंमोन। बिथाङा जोनोम जादोंमोन 23 मार्च 1898 मायथाइयाव आरो थैदोंमोन 24 डिसेम्बर 1977 मायथाइयाव। बिथाङा सासे लिरगिरि आरो खन्थाइ लिरगिरिमोन। बिथाङा आसामिस थुनलाइनि जों बयबो मिथिगौ। बिथांखौ जोङो मिस्टिकल पोएट्रि होननानै जों बयबो पोएट होननानै जों मिथिगौ। बिथाङा मिस्टिकल पोएट्रि गोबां लिरो। बिथाङा गोबां बान्थाफोर मोनदोंमोन। पद्मश्री बान्थाबो मोनदोंमोन बिथाङा भारत गभर्नमेन्टनिफ्राय 1957 मायथाइयाव गावनि थुनलाइयाव जर'खा बिहोमा होनायनि थाखाय। आरो जों बयबो मिथिगौ बिथाङा आरो 1968 मायथाइयाव साहित्य एकाडेमि बान्था मोनदोंमोन। भारतनि थुनलाइनि बिथिङाव बयनिख्रुइबो देरसिन बान्था साहित्य एकाडेमि बान्थाखौ बिथाङा 1968 मायथाइयाव मोननो हादोंमोन। जों बयबो गोसोआव ला। बिथांनि साहित्य एकाडेमि मोननाय बिजाबनि मुङा जाहैबाय एलाकानन्द। बिजाबनि मुङा एलाकानन्द। बियो खन्थाइ सुजुनाय बिजाब। खन्थाइ माने खन्थाइ कालेक्सन, पोएट्रि कालेक्सन बिजाब बियो। जों गोसोआव लादो। नेक्स्टआव थांनि। 9 नाम्बाराव दङ द फार्स्ट वुमेन डक्टर अफ आसाम वाज माने आसामनि बयनिख्रुइबो गिबिसिन आइजो डक्टरा सोरमोन? आसामनि बयनिख्रुइबो गिबिसिन आइजो डक्टरा बेयाव होनाय जादों अपसन इयाव डक्टर बनाली दास, अपसन बियाव रजनी प्रभा सैकिया, अपसन सियाव डक्टर लक्ष्मी प्रभा आरो अपसन डियाव दङ मीनाक्षी बरुवा। बेनि गुबै एन्सारा जागोन रजनी प्रभा सैकिया। रजनी प्रभा सैकियानो आसामनि बयनिख्रुइबो गिबिसिन मेडिकेल डक्टर। जों गोसोआव ला। नेक्स्टआव दङ 10 नाम्बार सोंनायाव which is the first English newspaper in Assam? जों बयबो मिथिगौ आसामनि बयनिख्रुइबो गिबिसिन निउसपेपारा मा? अपसनाव दङ अपसन इयाव द फार्स्ट द आसाम ट्रिब्युन, अपसन बियाव दं द सेन्टिनेल, अपसन सियाव दं द नर्थ इस्ट टाइम्स, अपसन डियाव दङ द आसाम क्रनिकल। बिनि गुबै एन्सारा जागोन अपसन ए द आसाम ट्रिब्युनेल। आसाम ट्रिब्युनानो बयनिख्रुइबो गिबिसिन आसामनि इंलिश निउसपेपार माने आसामाव साफायजानाय इंलिश निउसपेपार। बिनि अनार एबा मालिकआ जाहैदों प्रफुल्ल गोविंद बरुवामोन। माने आसाम ट्रिब्युननि मालिकआ प्रफुल्ल गोविंद बरुवा। आरो बिनि चिफ एडिटरा सोरमोन? प्रफुल्ल कुमार गोविंदा। बिनि प्रफुल्ल गोविंद बरुवा बिथाङानो बिनि चिफ एडिटरमोन। जों गोसोआव ला। आरो बेखौ साफायनाय जादोंमोन फार्स्ट इस्यु डेट होनानै होनाय जादों। फार्स्ट इस्यु डेट बिथांमोना जागायदोंमोन 4 आगस्ट 1939 मायथाइयाव आसाम ट्रिब्युनखौ गिबिसिन जागायनाय जादोंमोन। जों गोसोआव ला। नेक्स्टआव थांनि। 11 नाम्बार सोंनायाव दङ फार्स्ट एसामिस टु गेट दादा साहेब फाल्के एवार्ड वाज माने दादा साहेब फाल्के बान्था मोननो हानाय आसामनि गिबि सुबुङा सोरमोन? माने दादा साहेब फाल्के बान्थाया आसामनि भारतनि बयनिख्रुइबो देरसिन सावथुन बिथिंनि बान्था। जों बयबो मिथिगौ सावथुन बिथिंनि बयनिख्रुइबो देरसिन बान्थाया जाहैबाय भारतनिया दादा साहेब फाल्के बान्था। जों बयबो गोसोआव ला। आरो बेखौ होजेननाय जादोंमोन 1969 मायथाइयाव दादा साहेब फाल्के बान्थाखौ
होजेननाय जादोंमोन आरो बेखौ मोनदोंमोन गिबियै देबिका रानिया बे बान्थाखौ गिबिसिनै मोनजेननाय जादोंमोन। दादा साहेब फाल्केखौनो भारतनि फादार अफ इन्डियान सिनेमा माने भारतनि सावथुन मुलुगनि बिफा होननानै बुंनाय जायो। दादा साहेब फाल्केखौनो बिथाङा मोनसे सिनेमा बयनिख्रुइबो फार्स्ट मोनसे फुल लेंथ एबा गोलाव सिनेमा बानायदोंमोन, बे जाहैबाय राजा हरिचन्द्र। बे सिनेमाखौ बिथाङा 1913 मायथाइयाव बानायदोंमोन, जायनि थाखाय बिथांखौ भारतनि सावथुन मुलुगनि बिफा होननानै बुंनाय जायो। बेखौ बोसोरफ्रोमबो भारत गभर्नमेन्टआ होनाय जायो दादा साहेब फाल्के बान्थाखौ। दानिया आसामनिफ्राय बे बान्थाखौ मोननो हादोंमोन गिबियाव डक्टर भुपेन हाजरिका। डक्टर भुपेन हाजरिकाया बे बान्थाखौ आसामनिफ्राय गिबिसिनै मोननो हादोंमोन। बिथाङा 1992 मायथाइयाव दादा साहेब फाल्के बान्थाखौ मोननो हादोंमोन। नेक्स्टआव थांनि 2 नम्बराव फ्रम फलोइंग व्हिच इज द फर्स्ट एसामिस प्रिन्टेड बुक, माने गाहायनिफ्राय बबे मोनसेया असमियानि गिबिसिन छापायजानाय बिजाब। बेयाव दङ अप्शन एआव अरुणोदय, अप्शन बिआव जनाखि, अप्शन सिआव दङ धर्म पुस्तक आरो अप्शन डिआव दङ भानुमति। बेनि गुबै एन्सारा जागोन अप्शन सि धर्म पुस्तक। धर्म पुस्तकानो आसामनि बयनिख्रुइबो गिबिसिन छापायजानाय बिजाब आरो बे बिजाबा मामोन? बे बिजाबा गुबैयै बाइबेलनिफ्राय, बाइबेल माने धोरोमनि बिजाब, बाइबेलखौ ट्रेन्सलेट खालामनाय आरो बेखौ ट्रेन्सलेट खालामदोंमोन आत्माराम शर्माया। आत्माराम शर्माया बेखौ ट्रेन्सलेट खालामदोंमोन आरो बेखौ साफायदोंमोन 1813 मायथाइयाव बेखौ साफायनानै दिहुनजेननाय जादोंमोन। आथिखालाव बेखौ रिप्रिन्ट खालामफिनबाय थानाय जाबाय। गुबैयै बियो धर्म पुस्तका जाहैबाय बाइबेलनिफ्राय ट्रेन्सलेट खालामजानाय गांसे बिजाब। नेक्स्टआव थांनि 3 नम्बराव दङ द आसामिस वुमेन हु गट फर्स्ट ज्ञानपीठ एवार्ड। आसामनि बयनिख्रुइबो गिबिसिन ज्ञानपीठ बान्था मोननो हानाय। बेयाव स्पेलिंआ भुल जादों, ज्ञानपीठ स्पेलिंआ ज्ञानपीठ स्पेलिं बेयाव भुल जादों। दा आसामनि बयनिख्रुइबो सिगांसिन ज्ञानपीठ बान्था मोननो हानाय सुबुङा सोरमोन? अपसनाव दङ निरुपमा बरगहाय, अप्शन डिआव दङ डक्टर इन्दिरा गस्वामी, अप्शन सिआव दङ रिता चौधुरी आरो अप्शन डिआव दङ नलिनी बाला देवी। बेखौ मोनदोंमोन, बेनि गुबै एन्सारा जागोन डक्टर इन्दिरा गस्वामी माने मामुनि रैसम गस्वामी। जों बयबो मिथिगौ मामुनि रैसम गस्वामीयानो बयनिख्रुइबो गिबिसिन ज्ञानपीठ बान्थाखौ मोननो हादोंमोन आसामनिफ्राय। बिथाङा 2000 मायथाइयाव बे ज्ञानपीठ बान्थाखौ मोननो हादोंमोन। जों बयबो मिथिगौ बिथांनि सोमोन्दै। बिथाङा 14 नभेम्बर 1942 मायथाइयाव जोनोम जादोंमोन आरो थैदोंमोन 29 नभेम्बर 2011 मायथाइयाव। मामुनि रैसम गस्वामी होननानैबो जों मिथिगौ। मामुनि रैसम गस्वामी होननानैसो जों बांसिन मिथिगौ। बिथाङा सासे राइटार, खन्थाइगिरि, प्रफेसारबो, स्कलारबो आरो एडिटरबो जों बयबो मिथिगौ आरो बिथाङा साहित्य एकाडेमि बान्थाबो मोननो हादोंमोन 1983 मायथाइयाव। नेक्स्टआव थांनि जोङो 14 नम्बराव व्हिच इज द फर्स्ट मन्थलि मेगाजिन अफ आसाम, माने आसामनि बयनिख्रुइबो गिबिसिन मेगाजिना मामोन? जों बयबो मिथिखायो बेखौ। अपसनाव दङ जनाखि, अपसन बिआव दङ अमर असम, अपसन सिआव दङ असमिया खबर आरो अपसन डिआव दङ अरुणोदय। माने अरुणोदयानो बयनिख्रुइबो गिबिसिन मेगाजिन, मान्थलि मेगाजिन माने दानसेयारि मेगाजिन। जों बयबो मिथिगौ बेखौ। माने बेखौ पाब्लिश खालामदोंमोन गिबियै अलिभार थमास काटारा। अलिभार थमास काटारा बेखौ गिबिसिनै माने फोसावजेनदोंमोन। माब्ला फोसावदोंमोन? शिबसागरनिफ्राय बेखौ फोसावनाय जादोंमोन 1842 मायथाइयाव। जों बयबो गोसोआवला शिबसागरनिफ्राय बेखौ फोसावनाय जादोंमोन जानुवारियाव। नेक्स्टआव थांनि लास्ट दङ 15 नम्बर सोंनायाव द फार्स्ट फिल्म स्टुडिअ अफ आसाम वाज, माने आसामनि बयनिख्रुइबो सावथुन स्टुडिअ'आ जादों
गिबिसिन सावथुन स्टुडिय'आ जादों। बेयाव अपसनाव दङ आर.के. सिने प्रडाक्शन, ज्योति चित्राबन स्टुडिय', आरो अपसन सिआव दङ टी.डी. फिल्म स्टुडिय' आरो अपसन डीआव दङ नेक्स्टा स्टुडिय'। बेनि गुबै एन्सारा जाहैगोन ज्योति चित्राबन स्टुडिय'। बेखौ गायसननाय जादोंमोन 1961 मायथाइयाव खालिपारायाव। आथिखालाव बियो दङ खालिपारा। 1961 मायथाइयाव ज्योति चित्राबन फिल्म स्टुडिय'खौ गायसननाय जादोंमोन। गोजोननाय थाबाय नोंथांनिसिम आंनि भिडिअखौ सिगांनिफ्राय जोबजासिम नायनायनि थाखाय।